खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहोबाय। बे समाव नोंथांमोना आंनि आंगो आरो नोंथांमोना आंखौनो अनसायग्रा आरो नोंथांमोनानो आंखौ मदद होग्रा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बे समाव जासिहरग्रोबाय। बे समाव नोंथांमोना नैबे दैमाखौ नुनानै मिथिखादों जानो हागौ आं दैमा सेराव दं। थारैनो बे दैमा सेराव आं मानो फैदों आरो बे दैमानि सायाव आं माखासे नोंथांमोननो बाथ्रा फोरमायनो नागिरदों। बे दैमा साखाथियाव थानाय गोबां बर' न'खर बायदि रोखोमनि सुबुंफोरनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी सुबुंफोरनि गोबां गामि एबा न'खर बे दैमानि गेजेराव थांबाय। थारैनो बिनि सायावनो नोंथांमोननो माखासे बाथ्रा फोरमायनो दिनै बे समाव आं फैदों। बेनो जाहैबाय जाय बाथ्राफोरखौ मिथियोबा बा जाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनायोबा हयथ' सोरबाया मिनिगोन हयथ' सोरबाया दुखु नांगोन। दिनैनि समाव जिहेथु जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ फोथायनानै दैदेनगिरि बिथांमोना जायनो भट होनो थिनदोंमोन बिनोनो भट होनानै दैदेनगिरि बिथांमोनखौ देरहा हरहोबाय आरो देरहा होनानै बिथांमोनखौ राजानि गादियाव जिरायहोगासिनो दिनैनि नैबे गासै नुनाय सुबुंफ्रा। थारैनो बिथांमोननि सुबुंनि दुखुखौ दिनै रावबो दैदेनगिरि एबा प्रतिनिधि जितु बिथांमोना खौरां लानो फैयाखै। बिथांमोननि मेगनाव गोरबोआव दुखुआ रोब रोब बोहैबाय थादों बेखौ बिथांमोना फोरमायदों। थारैनो बिथांमोनजों सावरायनानै मोनदों। थारैनो बे लोब लोब मानसिफ्रा दिनै दैदेनगिरि एबा सरकारखौ फोथायनो हायैयाव जोंनि सोरजिगिरि सासे इसोर दं होननानै इसोरासो बे जेंनानिफ्राय रैखा खालामसिगोन होननानै बिथांमोना गंगा फुजा दिनैनिफ्राय 4-5 बोसोरनि सिगांनिफ्राय होबोबाय थादों। रैखा खालाम हे गसाइ होननानै थारै बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों। थारैनो दैदेनगिरि आरो नोंथांमोनखौ बे चेनेलनि गेजेरजों खावलायनो नागिरदों। नोंथांमोना नैबे गैयै सुबुंफोरखौ लानानै राजनिति खालामदों। नोंथांमोननि उखैनायखौ सुफुंदों नाथाय बिथांमोननि गाबनाय मोदैफोरखौ नोंथांमोना सानसेबो नुसनाखै। बेखौ जोंबो दुखु फोरमायदों। थारैनो नोंथांमोना मा खालामनो सानदों जोंनि बे सुबुंफोरखौ बे दुखुथिया सुबुंफोरखौ बे दै हरस'है रुगुं गैयै बे दैमानि जिथु खुरनाय रोजा रोजा न'खरनि सुबुंफोरनि न'खर हा माइ दै जिथु खुरनानै बे दैजों बोहैखारलांबाय बिथांमोनासो मिथिगोन। थारैनो बे समाव गोबां रायजो राजाफ्रा गंगा आइखौ सिबिनानै जे बिथांमोननि आर'जखौ गंगा आइया जेन खोनासंनानै गरा गानाय बे गरा गानाया थाथ'यो बेखौनो बिथांमोना गोबाव समनिफ्राय इसोरखौ आर'ज गाबबाय दं। थारैनो बे समाव जोङो बेनि थागिबि बिथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायगोन। बर' रोंगौ बानाय थेवबो बर' रोंगौ आरो ना बर' नङा बर' रोंगौ। ओरैनो बे फुजाखौ बेसे समनिफ्राय होबोबाय थादों? कय बोसोर हलिथ' फुजा দি थागादों? 4 বছর মই গম পাইছো 4 বছর। নोंथांमोननि গাঁৱটো ক'ত আছিল আপোনালোকৰ? নদীত গাঁৱটো আমাৰ নলবাৰী গাঁৱতহে আছে। নলবাৰী গাঁও এটা নদীত গ'ল ন নদী হৈ গ'ল। এটা ক'ত আছে আপোনালোকে? আমি নলবাৰী গাঁৱত আছে। নলবাৰী গাঁৱত ঘৰ ক'ত আপোনালোকৰ? যিহেनक बिथांमोना बुंनायनि आदब गैया। बिथांमोनजों सावरायनानै गम मोनदों। थारैनो बिथांमोना बे समाव सोरगिदिं गंगा फुजा होनानै गरा गानाय बे समयसानिफ्राय जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय नाजादों। थारैनो बिनि सायावनो माखासे बाथ्रा आं मिथिगोन। बायदेव बर' रोंगौ? बर' रोंगौ ना? मा मानसि? आङो बानाय मानसि। बानाय मानसि बर'थ' नङा थेवबो बिनानावा बर' बाथ्रा सावरायगोन। जिहेथु नोंथांमोननि गामिया गरा जाबाय आरो बे दै जिङाव थांनानै जों सावरायगोन। दा माब्रै दों नोंथांमोननि बेबस्थाया माने जोंनाथ' बिरादथ' गामि दंमोन ना। दा गराखहैना ओरैबायदि जाबाय थारमाने बे बोसोरथाम गेजेरावनो थारमाने जोंनि गामियाथ' बेयावनो जोंनि हाया दा लांजोब्बाय। दा जों मा खालामनो सरकाराबो खेनसेबो इयाव जेबो मोनसे नायनो फैयाखै हा सुबिदा होआखै। बिनि थाखायनो जोंना बिराद दुखुआव दं जा गोलैना दङ। मा खालामनो दा बेखौनो सानो जोङो सरकारा खेनसे नायनो फैबा जोंनि बे माबाखौ हयथ' सरकार गोजौनिफ्राय फैनो हायाबो बे खाथि खालानि प्रेसिडेन्ट बा बे जिल्ला परिषद दैदेनगिरिफोरा इसोर फैनानै एसे नायनानै जुदि जोंनि बे गराखहैनाखौ एसे टाकु पेनबाबो होना होयोबा एसेबा माबा मोनसे खालामना होयोबा जोंना बे जि थांबाय बे गामिया जोंथ' थांखाबायानो जोंनिया गैखाला। खिन्थु बे जा थानांगौ गामिया थानाय जि गामिया बे जाहाथे आरो कहनिया जालाङा जों बेखौनो अनुरद जानायदों दा सरकारनाव। अनुरद खालामदों आरो थारैनो बिथांमोना जि थांबाय बेखौबो रेहाय होबाय। खिन्थु जा दं बेखौ जितु होबथानायनि बेबस्था लाजानो नोंथांमोना लुबैदों आरो नाथाय बेखौ नोजोर होनो
बेखौ खावलायनो थाखाय जोंनि गोबां दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफ्रा निस्सय बेयाव फैनानै बिथांमोनजों सावरायनानै बे खामानिफोरखौ माजों हायो बिनि सायाव एसे नोजोर होनांगौआ दं थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोङो जिहेतु बानायनाङि बाथ्राखौ बानायनो गोनां जादों बुंनाङि रावखौ बुंनो गोनां जादों थारैनो बे भिडिअनि गेजेरजों आंनि गासैबो साबस्क्राइबार आरो नायगिरि बिथांमोना जेन बे भिडिअखौ बांसिननिफ्राय बांसिन शेयार खालामो आरो दैदेनगिरि बिथांमोननि खोमायाव मोनहैयोबा बिथांमोना नुसनो बेनिखायनो नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो बेखौनो खावलायो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जिहेतु गावसा टाउनाव थानानै नोगोराव थानानै गाजा गोमजायै रायजो जागासिनो नाथाय नैबे जिहेतु गरा खुरखा जानाय सुबुंफोरनि न' बा सुबुंफोरनिफ्राय माखासे बाथ्राफोर खोनासंफैयोबा नोंथांमोना बुजिगोन नोंथांमोना मिथिगोन बिथांमोना माबायदि दुखुआव मा जेंनाजों भुगिनांनानै दं मोगा मोगि जानानै दङ थारैनो नोंथांमोना बेयाव फैयोब्ला मिथिगोन बेखौनो आं खावलायनो लुगैदों जोंनि बेयाव गोबां जनजाति दङ गोबां सुबुं दङ एने কি জাতি ইয়াত আছিলে কি গাঁও আছিলে এইটো কি সম্প্ৰদায়ৰ মানুহ আছিলে ইয়াতে ইয়াত বানাই উম। আপোনাৰ এইটো হাজং তাৰপিছত বড়ো বেংগলী হা আৰু ৰাভা আছে ৰাভা আছে ৰাভা আছে সকলো জাতি আছে অসমত যিমান জাতি আছে সকলো জাতি আছিলে কিন্তু বে समाव চৰকাৰে কিবা ব্যৱস্থা লৈছে না লোৱা নাছিলে এইবিলাকত এইবিলাক যিটো গৰাখহনি হৈ গৈছে এইটো আৰু ব্যৱস্থা হোৱা নাই ইয়াত আহা নাও প্ৰতিনিধি আহিছে আহিলো মানে মানুহবিলাকত মানে এই দেখিছে গৰাই খহি গ'ল আৰু কি কৰিব আৰু ইয়াত কেম্প চেম্প বনাই কিনি কিছুমান ৰিলিফ দিছে অলপ দিন ৰিলিফ দিছে তাৰ পৰা গৰাখহনীয়া সমস্যাৰ ব্যৱস্থা নাই নাই মানে ৰিলিফजोंथ' थांना थानो हाया जाय थानाय जायगायानो गैया बे जायगा गैयाब्ला रिलिफजों बोरै थांना थानो जानानै मानसिया थांना थानो हाया जुदि जानायल'मोनब्ला मानसिनाव दिनैसिम बेबायदि रावबो जेंनायाव भुगिनो गोनां जानाय नङामोन बेनिखायनो जों जा हायाव थायो जा हायाव थानानैसो जों जिउ खुङो जुदि बे हायानो गैयाब्ला जोङो मानसि हिसाबै थांना थानायनि मा मिनिं थागोन बेनिखायनो जोङो सोरगिदिं मिथिगोन बे थारैनो गामि नंगौना नङामोन बेखौ नोंथांमोना बुजिगोन नैबे जाबाय सुम्लि दंफां थारैनो बिथिं सारि सारि बर' गामि बर' बेंगलि बिहारि राभा मिसिं बानाय बायदि बायदि सुबुंनि मानसिफ्रा बेयाव रुजु रुमु रायजो जादोंमोन होननानै फोरमायदों नाथाय दिनै बे समाव बिथांमोना गोबां आलाय सिलाय जानानै भुगिनांनानै दङ जिहेतु जोङो मिथिगौ मोनफ्रोमबो बिथिङाव थानानै जेंना जानाय न'खरफोरा माबायदि दुखुआव थायो दिनै जोङो खनले खनले खावलायसेयावबो बिथांमोना खनले गाबख्रावसेयावबो जे बिथांमोननि गाबख्रावनायखौ खोनायैया बे माबायदि जानो हागौ थारैनो जोंनि गावनिनो बे बिजाथि ट्राइबेल सुबुं ट्राइबेल एमपि बिथांमोना बेबायदि जाबावोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा माबायदि बेबस्था लानांगौ बेखौ थारैनो नोजोर होनांगोन जों नैबे गरा गानाय बे गरायाव जिं जिं नोंथांमोना नुहुरदों जानो हागौ बेफोरबायदि ज' थुम्बु खोनानै राजाफ्रा दैमा रायजो जानानै फैबाय थारैनो जिउआव दुखु बेफोर जाबाय बे नुहुरस' हायै जिथु ब्रह्मपुत्र दै बे ब्रह्मपुत्र दैनि जे खुरखानायाव थानो हायैनि आरो खनले सरकारखौ खावलायनायाव सरकाराबो जेबो नायस'निनि जिथु जोंनि सुबुंफ्रा गोरिब सुबुंफ्रा बेखौल' फोथायखायो जे सासे जोंखौबो सोरजिगिरि इसोर दं बे इसोर दं हिसाबैनो बिथांमोना दिनै खनले जाथिफ्रा दैदेनगिरिफ्रा नायस'नियाव बिथांमोना उपाय गोमानानै गावसिनि न'खर फिसा फिसौखौ फोथांनो फेदेरनो फोलावनो बासायनो थाखाय इसोरनाव आर'ज गाबनो गोनां बायद' जादों बेखौ जोंनि दैदेनगिरि आरो बिनि सायाव खामानि मावग्राफ्रा माला नायसनबावगोन आरो माला खोनासंबावगोन आरो बे जेंनानिफ्राय जोंनि सुबुंफ्रा माला रैखा जाबाय थारैनो बेखौनो खावलायो जेन जोंनि थानाय थागिबि सुबुंफ्रा आरो दैजों एबेक्सन खालामजानायजों बायदि जेंनाजों जाहाथे आसामनि सुबुंफ्रा बेबायदि भुगिनाङाथों होननानै जों सावरायो आरो खावलायो जोङो बेयाव फैनायनि गुबै जाहोना जाबाय जोंबो नायफैदों आरो नोंथांमोनखौबो बे भिडिअनि गेजेरजों नायथों होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों थारैनो बिथांमोना सानाव सानसे
इसोरखौ सैथोजों सिबिनाय खुलुमनायखौ लानानै आरज गाबगासिनो जिहेथु जोंनि रैखागिरिया रैखा खालामदो जोंखौ बे हिसाबै थारैनो बयखौबो आं खावलायदों नोंथांमोना आंनिनो आंगो आरो नोंथांमोननि जिहेथु दैदेननायाव बा नोंथांमोननि सहायावनो आं सासे नैबे ससियेल मिडियानि इउटुबनि गेजेरजों नोंथांमोननो बेबायदि दुखुनि खौरांफोर फोरमायनो हादों बेखौ नोंथांमोननिसिम आं गोजोननाय थायो आरो नोंथांमोनखौ खुलुमो गोजोन्थों।